हेलो खुलुमबाय बयनिसिमबो राजाखौ YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायावहाय मोजाङै दं होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। दा दिनैनि दिनावहाय जोंनि नायल' जाल' बर'नि मोनसेल' जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि जोंनि लवार आसामाव बेनि इउनिभारसिटि जोंनि आरो बिटिआरनि ओनसोलाव जोंना नायल' जाल' जोंहा गंसेल'खा। दा बेयावनो गोबां गुबुन गुबुन कलेजफोरावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि हेंथायै सोमावसारनायखौ खुद्रिखांनायखौ जों नुनो मोननाय जादों। आरो गोबाङानो सोरबा सोरबा इउनिभारसिटि एडमिनिस्ट्रेटिभ माबायावहाय जिउ खावलायनाय बायदिसिना अनेक बायदिसिना जों नुनो मोननाय जादों। दा बे जाथाया जोंनि गेजेरावहाय मानो बेबायदि सोलिनो मोनखो बेनि सायाव जोङो दिनैनि खोथाया बेयाव रायज्लायगोन। जे अनेक बड'लेण्ड इउनिभारसिटिनि प्रब्लेमखौ आं सिगांनिफ्रायनो खोनाबाय थादों। आं बे इउनिभारसिटियावहाय बिनि फरायनाय मानसि नङा। दा गोबांनिफ्रायनो खोनाबाय थायो आगोल जों समान समान माखासे फरायनाय मानसिफोरनिफ्रायबो नांगौ टाइमाव बायदिसिना माबा एग्जाम जोबनानै चेकआप कुइसन चेक खालामफिनबा रिजाल्टआ बेसेबांबा उनाव मोनो आरो रिजाल्ट मोनखांनायनि उनावहाय बेसेबांबा गोबावसो उनावहाय मार्कशिट मोनो बायदिसिना प्रब्लेमा मैया दाख्लैनि घटना नङा बे एसे सिगांनिफ्रायनो आं खोनाबाय थादों। ओमफ्राय आरो दिनैनि दिनावबो माने निउसाव नुनाय बायदिब्लाथ' थार्ड सेमिस्टार डिग्रिनि बिनि अबेबा कलेजफोरावहाय बांसिनानो फेल जादलाजोबनाय होननाय खोनादों। सोरनाबा गासिबो साबजेक्टआवनो फेल जादलाजोबदों बेबायदि होननाय खोनादों आरो लोगोफोर। दा नायल' जाल' जोंनि मोनसेल' इउनिभारसिटिखौनो जोंनि मानो बेबायदि प्रब्लेमा जाबाय थानो मोनखो। दा सासे जुदि फरायफुबाय थानाय गथ'आ जुदि फरायसानि गथ' ना इउनिभारसिटिनि दाय जोंथ' बेखौ मोजां मिथिजोबाखै। जेब्लासिम इनभेस्टिगेसना क्लियार रिजाल्ट मोनगोन अब्लासो मिथिगोन। जुदि गोबाङानो बिदि फेल जानायखौ खोनानानै जोबोद दुखु मोनो आरो सोरबा जुदि बेफोरबायदि फेल जाफेरै जुदि गथ'आ सिगांनिफ्राय फरायबाय थानानै फरायनानै जुदि फेल जाफेरै मानसिया जुदि डिग्रिफ्रावबो बबेबा फेल जादलाहैबाय बेक थादलाहैबाय बेबायदिबा बै गथ'आ बिराद सोरबा बांसिनानो गोसो बायद्लाबायो। आरो दाथ' जेनेबा बेक पेपारखौ होफिनलायनो मोनबाय आगोल समफोरनियाथ' इयारलि सिस्टेमावसोमोन। ओमफ्राय दा बेफोरबायदियाव सोरबा डिग्रिखौनो फोजोबहैनो हायि स्टाइल जालाबायो। ओंखायनो बे फरायफुबाय थानाय समाव नों जुदि खनसे जादावबानो बिराद गोसो गाज्रि मोनगोन। जेनेबा सोरबा जुदि जिबनावबो फेल जाफेरै मानसिया दा हयथ' बेफोरबायदि स्टुडेन्टआवहाय सोरबा बेफोरबायदिबो थानो हागौ। बांसिनानो हयथ' बिदिबो जानो हागौ। दा स्टुडेन्टनि लाइफखौ बेयो केरियारखौ जेनेबा बरबाद खालामनायजों लोगोसे बे हिनबो होयो। दा बिनि थाखायनो इउनिभारसिटि सिङाव जेसेबांखिनि माबायदि प्रब्लेम गैया बेखौ जोङो जायनोखि दैदेनगिरि बिथांमोन दं थाबैनो बिनि सलिउसन लाबोनांगोन, पार्मानेन्ट सलिउसन लाबोनांगोन। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दरना होनाय हिसाबै सिगांनिफ्रायनो नुबाय थानाय जादों। बायदिसिना अनेक जाथायनि सायाव खोनानो नुबाय थायो बेबायदिनो एग्जामनि बायदि रिजाल्टनि रिजाल्टआबो बोरैबा एसे लेट होयो ना मायोबा बोरैबा स्करफोरखौ थाब मोना मार्कशिटफोरखौ थाब मोना। ओमफ्राय दस्रा इउनिभारसिटियाव प्रब्लेम जाहैयो एडमिसन लायनो बेबायदि अनेक हिसाब गैयै खोनाबाय थायो। आरो जेसे हायो एसे जोंनि बड'लेण्डनि गेजेरावहाय सोलोंथाइनि फारसे गोसो होग्रोनांगोन। डेभेलपमेन्टआ फार्स्ट प्रायरिटिया सोलोंथाइनि सायाव जानांगोन। बेबायदि एसे स्पिडखौ जों खम नुनो मोननाय जादों जाहाथे थाबैनो बेफोर माखासे सलिउसनफोरा थाब जायो। नायल' जाल' गंसेल' इउनिभारसिटिखौ जुदि मोजाङै खालामनो हायाब्ला हिसाब गैयै इउनिभारसिटि जाबावगोन। सेन्ट्रेल इउनिभारसिटि बायदिसिना गायसननायनि अनेक खोथा दङ। माखासे बिटिआर सुक्तिफोरखौ जों जुदि नायोब्ला दा मोनसेखौनो जुदि सामलायनो हायाबा सेन्ट्रेल इउनिभारसिटि बायदिखौ माबायदि सामलायगोन। दा बेयो जोबोद जोंनि गेजेराव दुखुनांथाव बाथ्रा जाहाथे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेनेबा जाफ्लेबाय थानाय प्रब्लेमफोरा थाबैनो मोजाङै सुफुंजायो आं बेखौ मिजिंथिबाय। आरो बेखौनो बुंनो लुगैयो फरायसाफोराबो ओरैबायदि जानांगोन दि माने गोबां दानि जोंनि फरायनाया बिराद बायदिसिना ड्राग्स बायदिसिना जानानै सोरबा फाग्ला जालाबायनाय माबायावहाय रिहाब माबायाव थाहैलायनाय अनेक हिसाब गैयै बायदिसिना गोबां केस नुबाय थायो जोंनि बर'फोरनियावबो बिराद मोजां मानसिफ्रानो। जाहाथे फरायसाफ्राबो माने फरायनांगोन टाइमावहाय बबेबा मोनसेखौल' दुसिबाय थानाय जानाय नङा। सोरखौबा दुसिनानै इउनिभारसिटि कलेजखौ मास्टारखौ सोरखौबा न'खरनि सोरखौबा दुसिनानै थाबाय थायोबा जानाय नङा। जाहाथे गावबागावबो फरायनांगौ टाइमाव फरायनांगोन। जेन'बा नों फरायनांगौ टाइमाव फरायालासिनो नों जुदि बेरायलाबाय थायोब्ला अनेक लाइफआवहाय अनेक इन्जयमेन्ट खालामनायनि अनेक टाइम दं फंबाय बिनानावमोन। जाहाथे मोजाङै मोजां नोंसोरबो जुदि फरायलाङो बेखौ मिजिंथिबाय। आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माखासे प्रब्लेमफोरा थाबैनो पार्मानेन्ट सलिउसन जाथों बेफोरखौ आं मिजिंथिबाय। गोजोनथों बयनिसिमबो। खुलुमबाय।